नै लोगोफोर जोंहा ओंखारखांजोबलायबाय नेक्स्ट दावबायलायनोसैलाय जोंहा थांलायनोसैलाय दुगैखांबाय बेरे फुंजानि 5ता जाबाय आरो 5तायावनो सिखारबाय नै जोंना बेनो माने इनि सासेया गानगासिनो मालाय थांनोसै आरो ओमफ्राय नै दासो दिनैसो मेन थांनाया आरो टावाङाव दिनैसो थांगोन लोगोफोर एसे खोन्थालांसैलाय नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय दे ओरैबायदि गुसु ओरैबायदि दैखौनो दांनो हाया बरफ बायदिखा आरो गोबानाया स्टार्ट जासिगोनलाय रिमि नाम्बार 1 गोबानाया स्टार्ट जासिगोनलाय इसिना दा ओरै फुंजानि सिखारबाय मेगन मोदै उन्दुनायालाय मोजां उन्दुलांदोंलै न' एसे आङो 2तासोआव सिरि मोन्दों मबाइल चार्ज होना दोनबाय ओमफ्राय थांसै लोगोफोर दिन्थिलांसै दे एसे नायलांबाय थाबानो जाबाय नै लोगोफोर सोरांबायानो थांनोसैलाय आरो नैबेनोमोन जों थानाय हटेलाहाय मा नामथाय आं दाबो नायनोनो मोनाखै र' अबेयाव दङ मैया मोनायावसो मोनफैबायना नैयाव मोनसे नैयावहाय बयसफोर दङ ओमफ्राय नैयावहाय गार्ल्सफोर दंबावो ओमफ्राय नैबे जोंनि आरो थांनोसै मिस खालामदों न'खौ बिरादनो खमला थाइनैसो दङ इनि गोजौआव थायदों हेल' लोगोफोर गुड मर्निं गिबियावनो आंनि गोदान ब्लग आं गासैखौबो बरायलायबाय लोगोफोर नै लोगोफोर जोंना सेकेन्ड जार्निया जालायबाय आरो मैया फैदोंमोन नालाय जों नैबेयावहाय बमदिलायावहाय थाफैबाय आरो लोगोफोर हटेलाव मोनानायखाय मानोना जोंना लेट जादोंना एसे ओंखारबोनाया स्कुलाव प्रग्राम दंमोन ना जोङो कुमारकाटानिफ्राय 12तायावसो स्टार्ट खालामदों आरो लोगोफोर ओमफ्राय 12तायाव स्टार्ट खालामनानै 12तानिफ्रायसो फैनाय जाखादों नालाय ओमफ्राय दा मोनाबोनायखाय इयाव थाबाय नङाबा जोङो गोजौसिम थांथारगौमोन एसे ओमफ्राय दिनै टावां थांसै आरो टावां थांनानै टावाङाव थाहैनोसै ओमफ्राय आं एसे नोंथांमोननो खोन्थालांसैलाय नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय दे बांद्राय मोजां ब्लग लानो हाया लोगोफोर गारियावहाय बिराद खर' आङो गारियाव मबाइल नायनो हायाना बिनि थाखाय बिराद प्रब्लेम जायो भिडिअबो लानो हाया बारा ओमफ्राय दसे थाथ'नायावनो लानोसै आरो बेखौनो आं खोन्थालांसै ओइनै सिखारबाय गुड मर्निं दे रेडि जादो थांसै नै सासेयाबो गोथैया बेनो नाम्बार 1 जोंनि गारियाव 1 नाम्बार गोथैया बेनो जोंनि गारियावहाय गोबाग्राया अब्ला फैदो लोगोफोर आंजों लोगोसे दे आं खोन्थालांबाय थानोसै बयबो पेकिं जाजोब्बाय गारि गाखोजोब्बाय थांसैलाय हाजार इदि गानदों जोमदोंबाबो गुसुआ सोरखिगासिनो दङ न' हाखायाखै आरो हुहु हाहाल' जाजोब्बाय थांबाय थानोसै र' मा मोनहैयो आरो होजोंथ' बांसिनसो बरफ गोजा हनै बरफ गोजा बे बरफआवनो थांगोन जोङो आयु हनै बरफआ बरफआव थांगोन जोङो बरफआव नै बबे ओइनि नङा नै गारि गंसेया फैगासिनो नै लोगोफोर ओइ लकेसनाव थाथ'दों आरो जोङो बरफ नायनो होननानै मासि गुसु थैनोसैहाय जोंना टिमा गारि गंनै आर्टिका गोलैलांगोन दै ग्रंग्रंथार दासो सान मोन्दों ब्रेकफास्ट खालामनो थादों जोंहा इयावहाय लोगोफोर टुरिस्टफ्रा जा टुरिस्टफोर दंखायो आरो जेसेबां टुरिस्टफोर दङ इयावनो माबाखायो ब्रेकफास्ट खालामो मोजांथार जायगायानो सार फिथाइफ्रा जादो फिथाइफ्रा लादो मा जानो नै आपेलफ्रा दा जानो मानसिफ्रा ओइ बुस्थु इयोलै नोङा बेखौ फोराननानै जायो आङो मिथियो न' चाइनिसफ्रा करियाफ्रा इखौ नैबे नासपतियानो जि फ्रिज दङ नंगौ जाखांबाय नै थांसैलाय दावबायलायनोसैलाय गारियाव गाखोनानै गासिबो टुरिस्ट गोजा बिसोरो लोगोफोर अबे गारिया जोंना नै लोगोफोर नोंसोर जायगाखौ नायलाय ओरैबायदि सान्थि माने ओरैबायदि
ओरैबायदि गोजोननाय मोनो आरो जायगाफोरखौ नायनानैनो दुखु दाहा गासिखौबो बावगारजोबखायो गोसोआव ओरैबायदि मोजां मोनो माने लोगोफोर आङो बेफोरबायदि जायगायाव जि थांनो लुबैबाय थायोमोन ओमफ्राय नै फाइनालि आं सफैमारबाय लोगोफोर बेबायदि जायगायावहाय ओरैबायदि गोजोननाय मोन्दों नाथाय बिराद गुसु लोगोफोर थानो हाया सान्दुङालाय दुंबाय थायो नै सान्दुं दुंबाबो नाथाय बिराद गुसु आरो थानो हाया थालांसो लुबैबाय बे जायगायाव बिदि हिल्स एरियायाव थाबाय थानो मोननायबा थांनो गोसो जाला हा ओरैसो दाबो मोनफैया जि मोजां खानाय सिनारि आयौ बरफ नै बेफोरो बरफ गोजा नै लोगोफोर जा किउट बाब्रे थाबाय थानोसो लुबैबाय आं जायगायावनो थांनोनो गोसो जाला नै गारि गंसेया बिदि जायगायाव थाबाय थाबा माने नैबे माइन्डआ फ्रेस जायो न' मोनथिया गथ'फोरखौ फोरोंनाय रागा जोंनाय न'नि टेनसन माबा माबि टेनसन गासिखौबो माने बावगारजोबखायो आरो बाराबो गुसु मालाय गाहायाव थांबा आयौ मोसौ मिटिंजों लाहैदोंमोन हनै नै बेफोरबायदि जायगायाव थाबाय थानोबा मा नांबावगौ देलाय बाब्रे सोरगोखौनो मोननायसो बायदिसो मोनबाय दुनियानि गोजौआव फैबायलै जोङो एबार गैला हाजोआनो बेनो जोबथा बरफआ नै आमदानिथार नै बरफआ नै उन्दुगोन र' बुरजा बोरबा उन्दुगोन आं दिनैफ्रायनो ओरै थिखोदो बरफआ नै दांनोनो हाया आंनो खथा नांगौमोन र' दांनोनो हाया भिडिअ ना फिसा गेजेराव Monisha, Bluetooth जायो जायो आइफोनाव Bluetooth जायो जाया लोगोफोर आं थानो मोनदों सान्दुं दुंदों होनबाबो बेसारदे बरफ हाङा जि प्रब्लेम जाबाय guys नै बरफआ आमदानिथार ओमफ्राय नै माबायदि लाथा खाजोबनानै थादों नै दांनो हाया हाला एमान गुसुआव दांबाय थानो गारि फैदों हा लादोंनि नै जोंना बिजय सारा हाय होन र' गोजांनाया हाला आखाइखौ खननो हाला नै लोगोफोर जोङो बरफजोंहाय बिराद इन्जय खालामबाय आरो लोगोफोर बिराद गुसु अब्लाबो जोङो दासो जोङो फार्स्ट टाइम बरफखौ नुदों नालाय ओंखायनो जोङो जि इन्जय खालामबाय गुसुबाबो गुसुआथ' बिराद गुसु लोगोफोर थानो हायै बायदि बिराद बारबो बारदों लोगोफोर अब्लाबो लाइफआव खनसे इन्जय खालामबाय आरो
बिरबाय लायनाय हे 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 बिखुन रजे नों माबायदि सिमां नुयो सना आं ओरैबायदि सिमां नुयो नोंजों स्राय स्राय बिरबाय बिरबाय 이리 간단 말아. दङ दा दंखायो दा गोदोनि 앙치야. फुरानाखा फिस्लायो 뭐라고 말아? इसोर स्ट्रेट जानानै तुला जोमै स्राय स्राय बिरबाय सासा स्राय स्राय नङा सा सासो अ सासा देखो खनफिननोसै तुला जोमै सा सा बिरबाय लायनाय नोंजों आंजों लोगो लानानै बेरायलायनाय हे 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 हा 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 गायकखौबो लानांगोन एसे ला ला हा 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 डेन्जार लकेसनाव थाखादों जोंनि लोगोफोर ओइ नै जा मोजांखा वाव वाव फटक लानो नाथाय नै अक्सिजेन गैला हां थोनो थोनो जादों हाला खारनोसैसो नै जा मोजांखा Kalau nunggu macam 이즈는 휘ling 중에 이즈는 बेफोरबायदि जायगायाव फैबाखि सोरबा थांनो रोङो ओरैबायदि माइन्ड फ्रेश मोनबाय लोगोफोर फैनायाव जेसेबां खस्थ' मोनबोदोंमोन ना गासिखौबो बावबोजोब्बाय एबारबा हले सोरबा नै गोबाग्राफ्राबो स्ट्रं जाजोब्बाय आरो बिराद टेनसन फ्रि जाबाय न' मोनसा एकदमबारे अराय सम बिदि जायगायाव थाबाय थानो मोननाय होमबा जायगाया नै जाबायबा थांसै खर' गिदिंनायसो मोनबाय आंखौ नै लोगोफोर सेला लेक मोनबाय नै इयो सेला लेक आरो ओमफ्राय ओंखारनो हाला जों अयथासार गुसु हाङाबो थोनो थोनो दंफां गैयाना आइस जाजोब्बाय नै आयै बाराथ' थानो हाखाया अयथासार गुसु गोदो जों फैखांबाय डिग्रि फरायनाय समावहाय बेयावहाय ओंखारदोंमोन आरो जों बेरायदोंमोन एबार खनसेयाव बेरायला गुसुथार हाला दंफाङानो गैखाया फांसेबो बेबायदि जायगा नुबा आरो संसाराव मा नांबावगौ जोबजोबखाबाय संसाराव नायनो गोनां जायगायानो बेनिख्रुइ आरो साबसिनानो गैला नङा बेरायनांगौ थांनांगौ लाइक काश्मीर बारा नागिरदों सेम काश्मीरजों बुंग्राय सोदोब लोगोफोरा टिमा जोंनिया हाय होनाव गुबै सेराव गजोब्बायनो हाय होनबा बे बारा बिदि होननांगोन ना हाय बुंग्राय सेराव गजोब्बाय बुंग्राय सेलेखा नै गोथैफ्रा नैबे गोथै मासे ए नाम्बार 2 नैबे ओमफ्राय नाम्बार 3 लाय नै लोगोफोर जोङो नैखौ नायनो फैदों आरो मा होनदोंमोनलाय बेखौ नामखौ हा मा होनदोंमोन नामा बोरो मामोन इयो बेखौनो मोनलांगोन जोङो फैदो
लोगोफोर आङो भिडिअखौ गोलावद्राय जानायखाय बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दंबावो बिरादनो जोङो माबा माबि जायगाफोर नायनाय बेखौ आङो एक्सट्रा ब्लग लाबोबावसिगोन लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनबाय आङो भिडिअ गोलावद्राय जागोनखाय आङो बेखिनियावनो दोनथ'सै दे लोगोफोर नोंथांमोना उनाव नेक्स्ट ब्लग होबा बेखौबो नायबावबानो जाबाय अके बाय बाय